इउपिपिएलआ बुरबकनि खामानिखौ मावदों। आरो मा गोजां बोथोराव सुग्रि बाग्रि न' सिफायनाय, गिर्जा सिफायनाया खोब अधोरोमिया जादों। आरो बे दिनै बायदि इउपिपिएलनि थाखाय एसेबो मोजां जायाखै। रायजोफ्रा खोब दुखु मोन्दों, जोंबो कंग्रेसनि जानानै खोब दुखु मोन्दों। गभर्नमेन्टआसो न' गैजायैफोरनो न' होयो, दाना थाखानाय न'खौ सिफायनानै न' होनायाव मा लजिक थायो? दा थिग बेबायदिनो जोंना इउपिपिएल गभर्नमेन्टआबो अना रायजो राजाखौ थगायबाय, बिसोरनिफ्राय भट आदाय खालामनानै जोबनायावहाय बे भटारफोरखौनो, गावनि भटारफोरखौनो नासयो। बे गभर्नमेन्टआ बोरै थांनानै थागोन? दा बेखायनो आं दुखु मोन्दों, इउपिपिएलआ बुरबकनि खामानिखौ मावदों। आरो मा खोब दुखुनि बाथ्रा जादों बियो। आङो बिसोरनि गभर्नमेन्टखौहाय खोब लयख' खालामबाय थादों। हेमन्त बिथाङाबो इलेकसन खालामखांनानै, उच्छेद खालामखांनानै भुल हैसै, भुल होननानै सिखार लायो। सासे सिएमआ इलेकसना माला खालामनांगौ, माला खालामनाङा, उनावहाय जोंना भुल जादों होननानै हाइकर्टआ बुंजायोब्लासो बे सिखार जायो। दा थिग एखे रोखोमैनो आं सिगाङावबो होनखादों जे गभर्नमेन्टआसो न' गैजायैफोरनो न' होयो, दाना थाखानाय न'खौ सिफायनानै न' होनायाव मा लजिक थायो? दा थिग बेबायदिनो जोंना इउपिपिएल गभर्नमेन्टआबो, प्रमद फेरेंगा सरकाराबो आं बेबायदिनो नुदों, महम्मद बिन तुगलकफोरनि बायदि थाखानाय धोनखौ सिफायनानै गोदान धोन बानायनाय, मोजां समायना स्ट्राकचारखौ सिफायनानै गुबुनाव समायना खालामनो नाजानाय। दा गुबैयै बुंनो थांनांगौ बाथ्राया बेनो, खोब दुखुनि बाथ्राया जाहैबाय मोनफ्रोमबो हाबाफारियावनो सरखारनि बायदि बायदि बेफोरबायदि इलेकसन माबा माबि खामानियावनो रायजो राजाहा दुखु मोननाङो, बिराद दुखु मोनदों। रायजो राजाफ्रा होनदों, प्रमद बर'नो जोङो हज्रि हज्रि आन्दलन खालामदोंमोन बड'लेण्ड नांगौ होननानै, जोङो थै बर' होननानै जोङो जोंनि थैनि सिगनेसार होदोंमोन बड'लेण्ड नांगौ होननानै। आरो जोंनि लाइमोनफ्रा, फिसा फिसौफ्रा गोबां हाजार हाजार स' स' थैबाय बे हानि थाखायनो। दिनै बेसोरखौ थांनानै इभिकसन खालामहैनाया, न' बुफायहैनाया, गिर्जा बुफायहैनाया, न' बां गोजां बोथोराव सुग्रि बाग्रि गैया खालामनाया, बेनिख्रुइ देरसिन अधर्म आरो मा थाबावनो? अधर्म आरो मा थाबावनो? आं बेखौ ओरै मोनदों। बे हाग्रा ओनसोला गमामायैनो बै समाव हाग्रा ओनसोलमोन। हाग्रामाया, हाग्रामायाथ' बे कुसुगावनिफ्रायनो हाग्रा जोबमोन। क'क्राझारनि 2-3 किल'मिटार थांबानो हाग्रा जोबमोन, हाग्रा जोबमोन। बे हाग्राखौ सोर सिफायखो? बिपिएफ गभर्नमेन्टनि आमोलावबोथ' आङो मिथिथारगौ, आङो बै समावहाय बायदि बायदि न' लुबाय थायोमोन, फिसा फिसौ फाइन उडनि गोनांथि जाबाय थायोमोन। दा बावहाय आङो सोङो, बे गिदिर गिदिर गलाया, गिदिर गिदिर दंफाङा सोरनिब्रा? मिलनि मालिकखौ, आंजों मोजांथार नालाय मार'वारिया, ये उमुक नेता का है, ये उमुक लिडार का है, ये उमुक लिडार का है। गासिबो लिडारनि जोब। एफा गिदिर गिदिर दंफांखौ बहा मोनो? बै फरेस्टनिफ्राय, बै रिजार्भनिफ्राय। दिनैबो बेबायदिनो मिलनि गिदिर गिदिर दंफाङा सोरबा गेदेर गेदेर इउपिपिएल नेता लिडारफोरनि जोब। बै हाग्राखौ सोर सिफाया? गरिब गुन्द्राया सिफायाखै, जोंनि नेताफ्रासो सिफायनानै लांदां खालामदों। आरो बे लांदां जायगायावहाय बाहाय खुनु जेबो गार्डबो गैला, जुनादबो गैला, बिफां लाइफांबो गैला। बाहाय मा खालामगोन? रायजो राजाया थांगोन, थाहैगोन। गरिब गुन्द्रा हा गैजायिफ्रा हा नागिरनानै न' लुनानै थागोन। दा बेनि बेबस्थाखौ जोङो खालामनांगोन। 2006नि फरेस्ट दुइलार राइट्सनि एक्ट मथेथ' जोङो फरेस्टआव थानो मोनो। बेफोरखौसो रेगुलाराइज खालामनांगौ, बेफोरखौसो सिस्टेम खालामनांगौ। थानायनि बा गोदान बिथांमोना न' गैयाब्ला, सिफाय जायोबा मा जागोन, बिनि राहाखौ खालामाबालानो गोजां बोथोराव सुग्रि बाग्रि न' सिफायनाय, गिर्जा सिफायनाया खोब अधोरोमिया जादों। आरो बे दिनै बायदि इउपिपिएलनि थाखाय एसेबो मोजां जायाखै। रायजोफ्रा खोब दुखु मोन्दों, जोंबो कंग्रेसनि जानानै खोब दुखु मोन्दों। 100% गभर्नमेन्टनि सरखारनि लेपसेसानो बेनोखा। हथात सोरबाया मालाबा माबा बुंब्लासो बिथांमोना गोसोखांगोन। दा गावसोरहा मोनसे डिजाइन थानांगौ। आरो प्रमद बर' बिथाङा दिनै आन्दलनखारि, फेरेंगा बिथाङा दिनै गावहा गावबो आन्दलनखारि, बिथांमोना गावसोरनि मोनसे डिजाइन थानांगौ। दिनै बेस्राफ्रा थांबाय, 6 बोसोर 7 बोसोर थाहैबाय, न' बां लुजोब्बाय, बारि बागान मोसौ मोसा जाजोब्बाय। बेनिफ्राय सिमां नुबाय, स्कुल फिसाफोर लुबाय, बेबायदिनो गिर्जाफोरबो लुबाय। दा बेनो नोंथां होननाय बायदि, बे थांनायनि सिगांनो बिथांमोना बादा होनांगौ, माखासे आयेन खालामना होनांगौ। दा लुखांनानै सिफायनायाथ' बिराद गाज्रि जाबाय। दे, नोंसोर सम्पथिखौहाय बाहाय खालामगोन, जोङो थांनानै धंस' खालामहैगोन, बेलाय रायजो राजानि एगेन्स्टसो। जाय गभर्नमेन्टआ रायजो राजानि एगेन्स्ट, बे गभर्नमेन्टआ बोरै थांनानै थागोन? जाय गभर्नमेन्टआ रायजो राजाखौ अना, रायजो राजाखौ थगायबाय, बिसोरनिफ्राय भट आदाय खालामनानै जोबनायावहाय बे भटारफोरखौनो, गावनि भटारफोरखौनो नासयो, बे गभर्नमेन्टआ बोरै थांनानै थागोन? दा बेखायनो आं दुखु मोनदों, इउपिपिएलआ बुरबकनि खामानिखौ मावदों। आरो मा।